खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 6 एप्रिल रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दावबायनो गोसो गैयाब्लाबो दावबायनांगोन, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। बृष राशि। गोबावनिफ्रायनो लुबैना थानाय मुवाखौ मोनफुंगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि। गोजान लामा हान्थिनायाव खैफोद सोमजिनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। कर्क राशि। नखराव हाबा जायालासे थानाय दंब्ला गोदान रादाय खानो हागोन, गासैबो खुसिजों साग्लोबसारगोन। सिंह राशि। साननाय बादि मोनसेबो खामानियानो जाफुंनाय नङा, दिनै नोंथांनि साना गाज्रियै बारलांगोन। कन्या राशि। नखराव धोन दौलत बांलांगोन, थाबथानानै थानाय जेंनाफोरा सुस्रांजागोन, मोजां सान। तुला राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, समाजाव नोंथांनि माना बांलांगोन। वृश्चिक राशि। गोनांथार खामानि मावनो लानायाव गुबुना नोंथांखौ हेंथा होगोन, दुखु दाहानि सान जागोन। धनु राशि। माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। मकर राशि। माबा मोनसे मुवाखौ नुनानै मोननो हास्थायगोन, गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। कुम्भ राशि। गोसो थोलायनायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां जागोन। मीन राशि। नोंथांनि थांखि जाफुंसारनायखौ गुबुना हिन जागोन, गुबुना नोंथांनि खहा खालामनो नाजागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा UN एकाडेमि फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। UN एकाडेमि दतमा फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 30 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा UN एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 30 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 700266038 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।